थिरांथा लादों आरो बेबायदिनो दिनैहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारि बेयाव नुजानो हानाय जोंनि हाग्रा बिफाननि मानगोनां EM रन्जित बसुमतारी मानावगुरि बिथां बेयावनो नुजानो हानाय फरेस्टनि जा CHD आरो जा चिरांनि DFO मानगोनां बिथां आरो नुजानो हानाय जोंनि UPPL दोलोनि जिल्लानि गाहाय नेहाथारि लोगोसेयैनो ब्लकनि आरो मिरुनिबो जा बिबानगिरिफोर दङ मानावगुरि नोंथांमोन आरो दिनै बाव नुजानो हानाय नैबे बालाजार एबा थुक्राझार ओनसोलनि गासैबो गोसो गुदुं मानावगुरि रायजो राजा सानसुमै नोंथांमोन आरो जोंनि मेडिया पार्सन नोंथांमोन बयनिसिमबो गोरबो गोसोनि गोजोन हामलायनाय आं जासिग्रोदों आरो मानगोनां EM बिथांजों लोगोसेयैनो BTR सरकारनिसिम आङो साबायखरखौ जासिगोन धन्यबादखौ होगोन जे दिनैहाय जोंनि नैबे ओनसोल बिसेसकरि चिरां जिल्लायाव गोबां बेबायदि फसंथानफोर जोंहा गैसोआ दिनैहाय बेनि गेजेरजों जोङो मा मा मुलाम्फा जानो हायो बेखौ जोंहा एसे सिगां जायफ्रा बे बेरे फिसिनाय बेजों लोब्बा जानानै दङ आरो गावसिनि थांनाय बे बोसोरसे समनि जे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ बिथाङा फोरमायबाय जे बेरे फिसिनानैबो सासे सुबुं एबा मोनसे फसंथान एबा ओनसोला बोरैहाय जोङो गाव गावनि आथिङाव गसंथानो हानाय सेल्फ रिलायेन्स मोनसे जों बोरैहाय जानो हायो बे बाथ्राखौ बुंबाय दिनै जोङो हयथ' गोबाङानो जोङो मोनथिलिया दिनै जुगा सोलायनाय लोगो लोगोनो दिनैहाय साइन्स एन्ड टेक्न'लजिया जौगानाय लोगो लोगोनो जोङो गोबां बुस्थुखौ गोबां जिनिसखौ जोंनि ट्रेडिशनेलि सोलिबाय थानाय माखासे जोंहा गथ' गथाय खांनायावनो होन बा गाव गावनि देहा जोथोन लानायावनो होन बेमार फोसाबनायावनो होन बा गोबां बिथिङावनो जोंनियाव मोनसे सोलायनाय एबा गुस्लायनाया निश्चय फैदों जायनि थाखाय जोङो दिनैहाय साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ नोजोर होनानै एल'पेथिक माखासे जोंनि मुलि मालामनि खोथाखौ जों जोबोद गोसो होयो नाथाय जोंनि जे ट्रेडिशनेलि सोलिबोबाय थानाय जोंनि जे दोरों बे दोरोङारि माखासे जोंहा ओरैबायदि मुवा बेसादफोर दङ जायफोरा जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायाव गथ' गथाय खांनायाव बेमार आजार गैयै गोग्गो देहा लाखिनायाव गोबां बेबायदि जोंनि मिथिंगायाव मोननाय माखासे जिनिसफोर दङ बेन्दों बेनलाफोर दङ मैगंफोर दङ जायखौ दिनै जों हयथ' बावगारजोब्बाय आरो जायखौ जों हयथ' मोनसे फोरमान गैयै बा बेनि रोखा मोनसे फोरमान गैयै बा मोनसे आन्थोर जनानै थाबोनाय बादि जोङो बेखौ दिनैहाय बुंनो हायो बेरेमोदैया गोबां बिथिङावनो जोंनि न'खर संसार सामलायलांनायाव बियो जोबोरैनो हेफाजाब होयो देहा गोग्गो खालामनाय बिनि नोङो गगा मोननाय गुजुनाय जोंनि चर्बिया दिनैहाय जोंनिया अजना बिराद बारायदों बयनाबो बेरेमोदै बाहायबाय थायोब्ला बेजों मा लाभालाब जायो खमसे खम सानसेयाव बा सप्तायाव जों बेखौ बाहायोब्ला बिनि गुनागुन मुलाम्फाया बेसेबां बे जिनिसखौ दिनै जों बावगारलांदों दिनै बेखौ नायफिननांगौनि दरखार जादों आरो बेखायनो दिनै भारत सरकारा जोंनि जे दोरोङारि ट्रेडिशनेलि गोदो गोदायनिफ्राय सेन्चुरिस ओल्ड जोंहा जे माखासे टेकनिकफोर दंमोन माखासे जोंहा मुलि मालामफोर दंमोन जेरै आयुर्वेदिकखौ लानानै बा बेबायदिनो दिनै यगानि बाथ्रा फैदों यगासन खालामोब्ला सासे मानसिया बोरै गोग्गो देहा मोननो हायो बे बाथ्राफोरखौ दिनै थांनाय गोलाव बोसोर जौ बोसोर जोङो हयथ' बावबायमोन आरो बे बावनायनि खारना हयथ' गेजेर ससेयाव जोंनियाव 200 बोसोर दिनै
जोंनियाव गुबुन हादोरनिफ्राय दिनै सासन खालामदोंमोन निस्सय जों बयबो मोनथिखागौ दा बेयाव जोंनि ट्रेडिशनली सोलिबोबाय थानाय जोंनि एजल माखासे जोंनि जेफोरजों जोंहा हादोर हिसाबै बे हादोराव संसार जानाय सुबुं हिसाबै जोङो देहा फाहामनायावनो होन जोंनि माखासे न'खर संसार जानायावनो होन बा समाजारि माखासे बिथिङावनो होन गोबां बिथिङाव जोंहा सिगांनि गोदोनिजों सोमोन्दो गैयै जाबोदों आरो बेबायदियाव जोङो माखासेखौ जोङो मेगनजों नुदोंब्लाबो बेखौ हयथ' बिजिरनानै नायनायनि सम गैयै बायदि जादों दा दिनै बेरे फिसिनायनि गेजेरजों जोङो मोनथिगौ जे आंबो मोनसे जोंहा मेघालयआवनो दङ मोनसे थावनि जेराव बिथांमोना हाजो गेजेराव साराउन्डिं हाजो गेजेर बेयाव बिथांमोना बेरे फिसियो आरो बिथांमोना मा होनदों अर्गेनिक मानोना हाजोनि दंफांनि बिबार बिनिनो बिदै सोबनानै बे बेरे मोदै खालामो आरो बेजों बिथांमोना हाजार लिटाराव हाजार बा 1500 1500 बा 2000 लिटाराव बिथांमोना फानहरो होननानै बुंदों बेजों बिराद मोनसे मुलाम्फा जायो आरो दिनै जों मोनथिगौ माखासे डेभेलप हादोरफोराव आबाद मावोब्ला बेरेनि बाहाखौ बेरेनियाव बाक्सुआव जिथु दोनो बे बेरे बाक्सुखौ नोङो भारा लानानै थाङो होननानै बुङो माखासे जौगासार हादोरफोर दङ बबेबा जेनेबा फिथाइ थायग्रा बिफां जेनेबा दाखालि एसे बारलांबाय जोंहा लिसु फैनो हागौ उनाव बैग्रि नारें लेबु नारें खमला बेबायदिनो गोबां माखासे आबादफोर बेसर आबाद मावो थालिर आबाद मावो बे आबाद जेला बिबार बारो बै टाइमाव बेरेखौ बै आबाद थिलियाव सारिगिदिं बाक्सु मोनथाम मोनब्रै लानानै दोनहैनो आरो बेजों साइन्टिफिक माखासे बाथ्रा दङ बेरेया बिदै सोबोबा बे बिबार बायै बायै मा जायो जे जिबायदि फिथाइया गोग्गो जानांगौ बेजों फिथाइफ्रा गोग्गो जायो मोननै रोखोमनि लाब जायो जाहैबाय जे बिबाराव थानाय बिदैया बेरे मोदै जाबाय बेरेनि थाखाय बे आबादा मोजां जाबाय आबादा गोग्गो जाबाय फिथाइया मोजां जाबाय दा बेबायदि माखासे साइन्टिफिक बाथ्राफोर दङ जायजों जोंनि रांखान्थिजों एकदम खाथि सोमोन्दो दंथारो दा बेखौ जोंहा लांनांगौ दं दिनै बेयाव मोनसे इउनिट फैदों जोङो नैबे ओनसोलाव मोनफा मोनफा जन हिसाबै खालामनो हायो जे जोंहा बे जोंनि नैबे थुक्राझार बालाझार बा नैबे सान्तिपुर ओनसोला जोङो मोनसे बेरेनि जन खालामनो हायो बयबो न'खराव मोनफा मोनफा बिदिनो फिसिनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय गय बागान खालामो गया नोङो फिथाइखौ बुरजा थायनांगौ जायोब्ला जोङो बोथोरनि सायाव सोनारनांगौ जायो दा बे गय बिबार बारनायावबो दिनै बेरेया मोजां मोनसे खामानि होगोन दा बेफोर गोबां बाथ्राफोर दङ जायखौ टेकनिकेल पार्सनफ्रा मोनथिगोन बेखौ जोङो खालामनो हायो दा जेखियानो जादों आं गोलाव बुंनो लुबैयाखै जे दिनैहाय जोङो नुनायाव बिराद फिसा नुगोन नाथाय बेखौ जुदि जों गोसो होनानै मावोब्ला गोबां जिनिसा बेयो खामानि होगोन आङो मिजिं खालामदों जोंनि नैबे जि इउनिट बे इउनिटआ मोजाङैनो बाहायजागोन सेन्ट्रेल बे मोनसे आसनि बियो जोङो बेबायदि लांबाय थानो गोबां आरोबाव मावबावनांगौ खालामबावनांगौ निस्सय दङ जोङो आवगायबोनांगोन लाइमोनफ्रा जोङो आवगायबोनांगोन जोंनि एन्टारप्रेनियर्सफ्रा आवगायबोनांगोन जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपआ आरो बेबायदिनो माखासे ग्रुप दानानै जों निस्सय आवगायबोनांगोन अब्लाना नैबे जोंनि रांखान्थि भाबै जों दिनै जों नुदों थांनाय बोसोरनि एक्सपिरियेन्सआव जोङो सिगांनि ट्रेडिशन जाबोदों थांनाय 15 बोसोराव जोङो खामानि नागिरनानै हांखुर जादों नाथाय खामानियाखौ साबैसेया मोननानैबो साबैसेया बेखौ नोङो मुलाम्फा खालामनो हागोन थाङै थुङै थांलाय फैलाय अफिस हान्थिनायाव बहाबा जोंनि रिप्रेजेन्टेटिभफोरनि खाथियाव थांबाय थानायावनो गावनि जेबानि राङा जोबलांदों दा बैबो थागोन नाथाय न'खरावबो बेबायदि जुदि जोङो बेरेखौ मोनसे बिनिनो बाहागो हिसाबै लाफानो हायोबा ओरै नङा हरै आबादजों माखासे बेरेजों माखासे बहाजोंबा माखासे बेबायदि जोङो जोंनि रांखान्थिखौ निस्सय जौगाहोलांनो हागोन आरो बिदिजों इयुन जोलैफोरखौ जोङो मोनसे मा दिग होनानै मोनसे ट्रेन्ड जों लाबोनो हागोन आरो बे जोंनि थाखाय इयुनाव जोरसार जागोन बेखिनिखौनो बुंनानै
खेबसेबाव बयनिसिमबो साबायखर जासिनानै बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।